खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय काजिरङा हादरारि हाग्रामायाव दैबानाजों गासै 1 जुन 23 जिब जुनारफोरा जिउ गोमायो। काजिरङा हादरारि हाग्रामानि बिबानगिरिया फोरमायनाय बादिब्ला काजिरङा हाग्रामायाव सोलिबाय थानाय दैबानाजों लोमसावजानानै मा 17 गान्दाफोर थैनायजों लोगोसे गासै 1 जुन 23 जिब जुनारफोरा जिउ गोमायो। बेनिनो गासै मा 17 जुनारफोरा लामायाव जाब्रबथाय जानानै जिउ खहा जायो। मा 16 जुनारफोरा फाहामथाय होबाय थानाय समाव जिउ खोमानो गोनां जायो। मा 68 जुनारफोरा दैयाव गोजावनानै जिउ खोमानो गोनां जायो। मा 4 जुनारफोरा मिथिंगायारि जाथायजों जिउ गोमायो आरो मा 18 जुनारफोरा गुबुन गुबुन जाहोननि थाखाय जिउ गोमायो। नैथियाव दङ जापानिज एनसेफेलाइटिसजों गाग्लोबजानानै सासे लाइमोननि जिउ खहा। कर'ना आरो दैबानानि उनाव आसामाव आरोबाव मोनसे बेरामजों जुजिनांगासिनो दङ। जापानिज एनसेफेलाइटिसजों गाग्लोबजानानै माजुलिनि सासे लाइमोननि जिउ गोमायो। बे लाइमोनखौ माजुलिनि सिङाव थानाय बरबिल गामिनि थागिबि 16 बोसोर बैसोनि आबिलास बरा होनना सिनायथिनाय जादों। मिथिनाय बादिब्ला बिथां आबिलासआ थांनाय 16 जुलाइ खालारनिफ्राय डिब्रुगड़नि देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय दंमोन, नाथाय गोब्राब हालतनि थाखाय जिउ गोमायो। नेशनेल हेल्थ मिशननि फोसावनाय डाटानि बादिब्ला आसामाव गासै सा 48 सुबुंफोरा जापानिज एनसेफेलाइटिसजों गाग्लोबजानानै जिउ गोमायो। थामथियाव दङ दालां गैयैनि जाहोनाव सासे गोर्बोआव थानाय आइजोखौ दैमानि गेजेरजों लांनो गोनां जायो। छत्तीसगढ़आव मोनसे बिखा खामथावना जाथाया जालाङो। छत्तीसगढ़नि सिङाव थानाय बिजापुराव सासे गोर्बोआव थानाय आइजोखौ दालां गैयैनि जाहोनाव नखरनि मानसिफोरा सिन्तावागो दैमानि गेजेरजों देहा फाहामसालियाव लांनो गोनां जायो। बे आइजोनि मुंखौ लक्ष्मी यामन होनना सिनायथिनाय जादों। बे आइजोखौ भोपालपट्टनम कम्युनिटि हेल्थ सेन्टाराव थिसननाय जायो। मिथिनाय बादिब्ला देहा फाहामसालिया आइजोनि नखरनिफ्राय 15 किल'मिटारसिम गोजान जायो। बबेखानि दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि बे आइजोआ थैनाय गथ'साखौ जोनोम होयो। नखरनि मानसिफ्रा फोरमायनाय बादिब्ला डक्टर आरो नार्सफोर नायफैनायनि जाहोनाव गथ'साया थैयो आरो डक्टर आरो नार्सफोरनो गांसे नटिसबो हरबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दङ सासे बारग' आर्मिया डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बुथारनायनि हुमखि होयो। कर'ना खैफोदनि समाव आसामनि सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मेंनाय गैयै खामानि मावगासिनो। बे समावनो समाजारि बिजोंनि गेजेरजों सासे बारग' आर्मिजों बुथारनायनि हुमखि होजायो। बे बारग' आर्मिनि मुंखौ तीर्थ सालिहा होनना सिनायथिनाय जादों। बिथाङा हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिथांनि फिसाफोरखौबो बुथारनायनि हुमखि होयो। बिथां तीर्थनि मोखां बिजाबाव पस्ट होनाय बादिब्ला बिथांनि नखरनि मानसिफोरा बिपुरियानि पुलिसजों हुमखि होजायो आरो बिथाङा पस्टनि गेजेरजों फोरमायो दि जुदि आंनि नखरनि मानसिफोरा माबा मोनसे खहा जायो अब्ला बिनि दायनिगिरिया बिपुरियानि पुलिसआ जागोन। बिथांनि पस्टआ भाइरेल जानाय लोगो लोगोनो बिथांखौ गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ हाटगाव ओनसोलनिफ्राय हमो। बाथियाव दङ रुंसारि सुशांत सिंह राजपुतनि सासे अनसायगिरिया गावखौ फोजोबस्रांना लादों। रुंसारि सुशांत सिंह राजपुतनि अनसायगिरि सासे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाया दुखु सहायनो हायैयाव गावखौ फोजोबस्रांना लायो। बे जाथाया छत्तीसगढ़नि दुर्ग जिल्लायाव जालाङो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला 7 थाखोआव फरायफुबाय थानाय हिन्जावसाया सुशांत सिंह राजपुतनि डाइ-हार्ड फेनमोन आरो बे गथ'आ सुशांत सिंह राजपुतआ रुंसारि जानायनि उननिफ्रायनो जोबोद दुखुआव थायोमोन। रिपर्टनि बादिब्ला बे गथ'आ न'आव हारसिं दंमोन। जेब्ला बिमा-बिफाया न'आव फैफिनो अब्ला सिलिं फेनाव फासि होनानै थानायखौ नुनो मोनो। बबेखानि बे गथ'आ गावखौ फोजोबस्रांना लानाय जाहोनखौ गांसे लाइजामनि गेजेरजों फोरमायना गालाङो। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।